दा BPF सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा 10 मास जाबाय। बे 10 मासाव जिफोर जाथायफोर दिनै जों हिसाब खालामनाय मोनदों फ्राय 25तासो मोनसे क्राइम बे 10 मासनि गेजेराव जाबाय। जेराव UPPL सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव मोनसेबो बेबायदि क्राइम जायाखैमोन। मार्डार केसानो दिनैहाय जोंनि ओनसोलाव माने 10-12तासो जाबाय। रेप केस जाबाय आरो बेबायदि गोबां हारियारि मोनसे जेंना थांनाय समफ्राव नुजाबाय। बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोर साधारन मानसिफ्राबो दिनै सिन्था जादों। जोङो जोंनि सरकारनि दिनाव इन्टारनेटखौ बोरैहाय जोङो मोनहोनो हायो। दिनैनि तारिखाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि गेजेरजों आरो इन्टारनेटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों दिनैहाय कचिं जायो। दिनैहाय नोङो बायदिसिना हाबाफारि जों मावनो हायो दैनन्दिन लाइफआव। दा बेयाव नोङो इन्टारनेट कानेक्सन होनांगौआ बे BPF सरकारनि दिनाव दिनै खननै मानि इन्टारनेट मोनसे बन्द जागलायनाय मोनसे थासारि जाबाय। दा आरो बेजों लोगोसेनो दिनै 10 मासाव जुदि 25ता मोनसे क्राइम जाबायब्ला बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि जानो हागौ बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद सिन्था खालामदों।